Hello guys, nơi जोंनिखै अखा हागासिनो नै न'आनो लोमजोब्बाय जोंना नै न' बायलालाया नै ओमफ्राय न' बायलालाया लोमजोब्बाय जोंना आंनि मा प्रिथि आं लोमजादों आइदि होनदों मोनायाव बारा जायो आंखौ अनहरदो लोगोफोर आंखौ अनहरदो दे फाइनालि गाइस जोंना नै न'आ लोमजोबो नै न'आबो आंना बायला जिलासो नाय ओरैसो ओमफ्राय नै गुन्डुलिया मोखां सुवाखै जेबो सुवाखै दासो सिखारदों नै प्रिथियानो बिमाखौ मिनिदों दा बिमाया मिनिदों हनै मिनिखुमादों बोरमा खायद' बोरमा ओइ मा खायद' नै मा आंनि बोरमाया मे ओइ बोरमा ओइ नै बोरमाया ओइ बोरमाया मोनजायाखै मैयाबो अखा हाना खाहैजायासै बोरमाया फाइनाल गाइस खानाय सिनजायाखैमोन खानाय सिनजानांगौ जादों गारानै फैदो मा फैदो नै